खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनां खौरां लानानै फैलायबाय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बै समाव बर'फोरा जोंनि हा-हुनि जेंनानि थाखायनो सोमावसारदोंमोन दिनैनि समाव गावनि हाखौनो जोंनो होफिन होननानै सान्दुं गोसायाव ओंखारफिननो गोनां जानाया सहायथावना नङा बेबायदि होननानै रायजो राजाफोरनि सिगाङाव बिबुंथि होदों बड' वुमेन जास्टिस फरामनि आफादगिरि रैमालि मेदामा बड' वुमेन जास्टिस फरामनि आफादगिरि रैमालि मेदामा फाग्लिजरा ओनसोलनि रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना नैबे सुंद' आपडेटखौ नायनानै लाग्रोलाय फैगौ 15 जुनाव खुंजानो गोनां बिटिआर सरकारनि ग्रेड 3 आरो ग्रेड 4 नि लिरथि आनजादनि एडमिट कार्डखौ लानानै गोनो गोथो जानायनि सायाव CSB नि मासिगिरि डक्टर दीपक कुमार बसुमतारिया खौरांगिरि मेलनि गेजेरजों माखासे बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रो प्रिय সাংবাদিক বন্ধু বান্ধৱীসকল আৰু আমাৰ CSBৰ মোৰ সতীৰ্থ কৰ্মীবৃন্দ আজি বিশেষ এটা কাৰণত আজিৰ এই সংবাদ মেল আয়োজন কৰা হৈছে আৰু এই উপলক্ষে বিভিন্ন নিউজ পৰ্টেলত যি কথা ওলাইছে তাৰ কিছু স্পষ্টীকৰণ দিয়াৰ কাৰণে আজি এই সংবাদ মেল আয়োজন কৰা হৈছে আৰু প্ৰথমতে যেহেতু বড়ো ছ'চিয়েল মিডিয়া বা পৰ্টেলবিলাকত বেছি চৰ্চিত হৈছে সেইকাৰণে মই প্ৰথমতে বড়ো ভাষাত ক'ম তাৰপিছত অসমীয়া ভাষাত মই এই কথাখিনি ক'ব বিচাৰিছোঁ এতিয়া আমি CSBৰ ফালৰ পৰা অহা 15 তাৰিখ জুন ৰবিবাৰে আমাৰ 3rd গ্ৰেড গ্ৰেজুৱেল লেভেলৰ ৰিটেন টেষ্ট অনুষ্ঠিত হ'ব আৰু এই লৈ আমি ইতিমধ্যে এজ পাৰ এডভাৰটাইজমেণ্ট এই সম্পৰ্কত ইতিমধ্যে বিভিন্ন কেণ্ডিডেটবিলাকে বিভিন্ন ধৰণৰ প্ৰতিক্ৰিয়া প্ৰকাশ কৰিছে তেওঁলোকৰ মূল কথাটো হ'ল কি তেওঁলোকে 3টা 4টা আনকি 5টা পৰ্যন্ত ডিপাৰ্টমেণ্ট ৱাইজ এপ্লাই কৰিছে আৰু সেই অনুযায়ী এডমিট কাৰ্ডবিলাক 4খন 5খনকৈ লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে এই ক্ষেত্ৰত তেওঁলোকৰ চিন্তাটো হ'ল যে আমি যেহেতু একে সময়তে হ'ব 5টা ডিপাৰ্টমেণ্টত আমি এপ্লাই কৰিছিলোঁ এতিয়া কোনটোত আমি বহিম কোনটো পৰীক্ষা চেণ্টাৰত আমি বহিম এনেকুৱা এটা প্ৰশ্ন অৱতাৰণা হৈছে এই ক্ষেত্ৰত আমাৰ ক'বলগীয়াটো হ'ল কি যেহেতু এই পৰীক্ষা গ্ৰেজুৱেট লেভেলৰ চেম ষ্টেণ্ডাৰ্ড চেম লেভেলৰ আনহাতে চিলেবাছো একেই সেইকাৰণে ডিপাৰ্টমেণ্ট যিয়ে নহওক বা এডমিট কাৰ্ড যিমানেই নাপাওক যিকোনো এটা চেণ্টাৰত তেওঁলোকৰ সুবিধা অনুযায়ী নিয়াৰেষ্ট সুইটেবল যেটো বুলি ভাবে তেওঁলোকে তাতে অৱতীৰ্ণ হ'লেই আমি তেওঁলোকক গোটেই ডিপাৰ্টমেণ্টৰ কাৰণে এপিয়াৰ হোৱা বুলি আমি ধৰি ল'ম এনেকৈ যে তেওঁলোকে যেতিয়া ৰিটেনত কোৱালিফাইড হ'ব আমি অৰেলৰ কাৰণে তেওঁলোকক আমি কল কৰিম সেই অৰেল ইণ্টাৰভিউৰ সময়ত আমি তেওঁলোকক অপশ্যন দিম যে যিমানকেইটা ডিপাৰ্টমেণ্ট তেওঁলোকে এপ্লাই কৰিছে সেই ডিপাৰ্টমেণ্টত এজ পাৰ দেয়াৰ চইচ তেওঁলোকে অপশ্যন ল'ব পাৰিব কোন ডিপাৰ্টমেণ্টত তেওঁলোকে এপ্লাই কৰিছে আৰু সেই এপ্লাই কৰাৰ যিটো ডাটা সেই ডাটাবিলাক আমাৰ তাতে থাকিব সেই অনুযায়ী তেওঁলোকে কোন ডিপাৰ্টমেণ্টত এপ্লাই কৰিছে সেই হিচাপে অপশ্যন ল'ব পাৰিব ফাৰ্ষ্ট অপশ্যন নাপালে ছেকেণ্ড অপশ্যন নাপালে থাৰ্ড অপশ্যন গতিকে সেইফালৰ পৰা একো অসুবিধা নহ'ব বুলি আমি ভাবোঁ গতিকে এডমিট কাৰ্ড 4খন 5খন পাইছে যদিও যিকোনো এটা চেণ্টাৰত তেওঁলোকৰ সুবিধা অনুযায়ী তাত অৱতীৰ্ণ হ'লে আমি তেওঁলোকক আমি যেতিয়া কোৱালিফাইড হ'ব তেতিয়া আমি সেইটো ব্যৱস্থা ল'ম তাৰোপৰি অৰেলৰ পিছতো যেতিয়া বিফৰ এপইণ্টমেণ্ট এট দ্য টাইম অফ ভেৰিফিকেশ্যন অফ ডকুমেণ্টছ এই অপশ্যনটো আকৌ চাব পৰা যাব গতিকে সেইফালৰ পৰা 2-3টা 4টা পৰ্যন্ত এডমিট কাৰ্ড পালেও যিকোনো এটা চেণ্টাৰত অৱতীৰ্ণ হ'লে এইটো যোগ্য বুলি বিবেচিত হ'ব এইখিনি কথা আমি ক'ব বিচাৰিছোঁ सासे नायलो जायलो मेडाम डक्टर अंजलि दैमारी दानि गोदानै दाजानाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि गाहाय आफादगिरि बिथांमोनजोंनो लोगोसे फैफानो हानाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि नि आफादगिरि बिथां
जिला बसुमतारी लोगोसे जोंजोंनो जिरायफानो हानाय नोंथांमोननि बे ओनसोलनि मानाव गेदेर आदा गावबुरा लोगोसे जोंजों जिरायफानो हानाय बे ओनसोलनिनो मानाव गेदेर आंनि सोमोन्दोआव बिदा बिफा बिब' बिनानाव बिमा सोमोन्दोनि आरो आंनि अनजाथाव आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन गिबि गिबियावनो आङो बर' इमेन्स जास्टिस फरमनि जानानै नोंथांमोननो गासैनिसिमबो दिनैनि बे दुखुनि समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननि खाथियाव दुखु फोरमायबाय लोगोसे नोंथांमोनखौ दिनै गोबावैब्लाबो जोङो नोंथांमोनजों लोगोसे जिरायफानानै नोंथांमोननि दुखु सुखुखौ जोङो जुदिब्लाबो थाबै फैनांगौमोन थेवब्लाबो दिनै गोबावजोंब्लाबो फैनानै नोंथांमोनजों सावरायलायनो मोननायखाय गोजोननाय मोनदों दिनै दुखुनांथाव बाथ्राया जाबाय जों बर'फ्रा थांनाय 50 बोसोरनिबो बारा जोंनि मोनथायनि थाखाय जुजिबोगासिनो दङ दिनै जुजियै मोनसे समाव जोङो बिएसि मोनबाय बिटिसि मोनबाय नै दाखालिसो 2020 सननि 27 जानुवारियाव आरोबाव मोनसे सुक्ति जालांबाय जोंहा जायखौ शान्तिनि सुक्ति होननानै दिनै जोंनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा सासनाव थानाय जोंनि दैदेनगिरिफ्रा बर'लेण्डआव शान्तिया फैबाय क'क्राझारा दिनै शान्तिनि नोगोर होननानै दिनै बिथांमोना मेलाव मिटिंआव बुंथिगासिनो दङ नाथाय शान्तिया फैबायब्ला दिनै मानो आरो जोङो जोंनि न' हाखौ बारि बागानखौ बासायनो थाखाय जों दिनै आरोबाव गोजान गोजाननिफ्राय आं दिनै सनितपुर जिल्ला राङापारानिफ्राय फुंनि 5टायाव ट्रेन गाखोनानै ओंखारबोनानै आब'मोनखौ आङो रङिया स्टेशनाव लोगो हमफैदों आब'मोना गुवाहाटीनिफ्राय फैदों सोरबा हनै रामफलबिलनिफ्राय फैदों सोरबा बहाबा चिरांनिफ्राय फैनानै दिनै बासबारियाव गथायसे जाबावनो गोनां जादों शान्तिया बेनो नामा आंनि मथेब्लाथ' बे शान्ति जायाखै शान्ति फैबायब्लाथ' जों दिनै न'आव आरामसे बिसि फिसा गावनि फिसा फिसौजों आरामै जिरायनानै संसार जानो मोननांसिगौमोन नङा होमबा दिनै 150 बोसोरनिबो बारा जोंनि बर' रायजो राजा एबा बे ओनसोलनि रायजो राजाया न' बां लुनानै थानाय बे हाखौ दिनै जोंनिफ्राय सेना लांनो नागिरनायाव जों दिनै जोंनि हाखौनो जोंनो होफिन होननानै दिनै बेयाव सान्दुं गोसायाव जिरायनो गोनां जानायखौ आं हले शान्ति होननानै बुंनो हाया दिनै बारा अशान्तिसो जानाय बायदि मोनबाय थादों माथो आरो बै समाव दिनै बर'फ्रा मानो आन्दलन खालामनो गोनां जानाय जोंनि हा हु जोंनि मोनथायफोरखौ सेख'नानै लांनो नागिरनायखायनोथ' बर'फ्रा मोनसेनि उनाव मोनसे जोंनि भाषाखौ लानानै रावखौ लानानै स्क्रिप्टखौ लानानै आन्दलन खालाम जोंनि हानि मोनथायनि थाखाय आन्दलन खालाम दिनै जोङो फिसाहैब्लाबो मोनसे गसंनानै थानो रायजो जानो थाखाय बिटिसिखौ मोनबायमोन नङा होमबा दिनै बिटिसिया 6 शिडिउल एरिया बिनि सोमोन्दै जोंहा आब' बिथाङा गुवारै नोंथांमोननो रोखा फोरमायखाबाय जोंहा बेयाव बेसेबां मोनथाय दङ बेसेबां हालासै जोङो मोननो हायो माबे हालासै जोङो जोंनि थाखाय खोथा बुंनो हायो बेखौ आब'आ रोखा नोंथांमोननो मोनसे फोरमायलांबाय दिनै बिनि उनावबो जोंनि मानसिफ्रानो जाय बर' फिसाफ्रा जायफ्रा दिनै गावनि रायजोखौ एबा गावनि ओनसोलखौ खुंगासिनो दङ जायफ्रा दिनै खुंथायाव दङ दिनै बिसोरनो सोरखौबा गोजोन होनो थाखाय सुक्ति खालाम जोंनि हाखौनो जुदि हरफिनबाय थानो नागिरोब्ला आरोबाव बैबायदि जोङो आन्दलन खालामफिननांगोन नामा मोनसे समाव हाथियार लानानै बिएलटि ओंखारबाय एनडिएफबि ओंखारबाय जुजियै दिनै बर'फ्रा एसे माबा मोनसे मोननायखौबो आरो जुदि लांफिनोब्ला आरोबाव बे आन्दलनानो फैफिनगोन आरोबाव सोरबाया जोंनि बर' फिसाफ्रा हाथियार लानानै हाग्रायाव खारफिनगोन जों बेखौ लुबैबावो नामा रावबो लुबैलिया दिनै आन्दलन खालाम जोंनि फिसाफ्रा बेसेबां जिउ बावलांबाय आरो जों दिनै बे हायाव थांना थानो मोननायानो बिथांमोननि जिउ बावनायनि बेसेनसो सोरबा आम्बानि आदानिया जोंनो होफैनाय नङा सोरबा जोंनि बै गोजौआव थानानै हारसिंनो लाबोनानै होफैनाय जिनिस नङा बेयाव थांना थानाय गासैबो बे बिटिसि ओनसोलनि गुबुन जाति धोरोम बर'ल' नङा गासैनिबो बेयाव मा दङ अबदान दङ दिनै बेखौ बे जोंनि जुजिनानै मोननाय जिथु बेसेन बेखौ जुदि सोरबा सासे सानैया
गावसोरनि लाबालाबनि थाखाय जुदि सोरजोंबा लोगो जानानै सोरखौबा खुसि खालामनो जुदि फानहरफिनोब्ला जों बेयाव खिन्थु गोजोननाय थानाय नङा। बेनिखायनो जों गासैबो गसंनांगोन, गासैबो जोङो खौसे जानानै नांनांगोन जाहाथे जोंनि हाखौ जों सेनानै लांनो हाया। दिनै आब'आनो एसे आगोलाव बुंबाय जे बेसेबां साख्रि होनो हागोन। साख्रिखौथ' बाद हो, दिनै बे जिथु प्रजेक्ट पावार प्लान्ट बेयाव बिसोर गावसोरनि मानसिफोरखौ लाबोना दोनफैगोन। साख्रि मावनो फैनाय मानसिफ्रा गाबोन गावसोरनि फेमिलि लाबोगोन। बै खनाथिं हा दखरसे बायगोन, न' लुगोन, गाबोन बैथिं हा खथानै बायगोन, न' लुगोन। दिनै साहा बिलाइ खानो लाबोनाय मोनसे फोलेरा गोबां जोंनि ओनसोलाव बांलांबाय। बेबायदिनो गुबुन गुबुन जातिफ्रा बांलांबाय। बेबायदिनो आरो बिसोरबो गुजराती मारवारिफ्रा फैनानै जोंनि ओनसोलाव जोंनि हाखौनो जुदि सेफैजोबोब्ला, दा जों जेसेबां दङ गुबुन गुबुन जाति धोरोम लानानै बिटिसि ओनसोलाव जों बेखिनिखौ रुजु रुमु रायजो जानो होदो ना। गोदानहै मानो लिंहरबावनो नागिरदों जोङो? गोदानहैलाय मानो जोंनि हाखौ जोङो रानबावनो मालायजों? जिखिनि दङ जों बेखिनिया सान्थियै थागोन। सोरबा सावथाल जा, बांगाल जा, मुस्लिम जा, बर' जा, जेसेबां दङ बिटिसि ओनसोलाव जोङो सुखुयै संसार जानोसै। गोदानहै आरो सोरखौबा लाबोनानै जोंनि गेजेराव नांलायनायखौ जों आरो लुबैयाखै। जोंबो बै आन्दलनाव जोंनि फिसाफोर थैनायखौ आरोबाव जों लुबैलिया। बेनिखाय जोंनि दैदेनगिरिफ्राबो साननांगौ। बेनिखायनो जों गंग्लायनो नाङा। दा दिनै साहा फांसेयाव 2000 होगोन होनदों, माबा गय फांसेयाव 600 होगोन होनदों। जों खेबसेल'सो मोनगोन। सोरहाबा 100 बिगा दंबा हयथ' क्रर थाखा मोननो हागौ। खरस खालामनो सानसेबो सम नाङा। जोङो खेबसेनो मोनबाय। सोरबाया मोनसोबाय होननानै गारि बायगोन, न' लुगोन, देलायगोन, बहाबा गारहैगोन। बिनि उनाव जोंनि बै फिसानिफ्राय फिसौनिफ्राय बै फिसौफोरहालासै बहा थांनानै रायजो जाहैगोन? बहा मा आबाद मावनानै जागोन? दा बेफोरो जोंहा साननो गोनां। नंगौ, बे क्षतिपुरन जोंनि बे बिफां लाइफांनि थाखाय होगोन, खेबसे मोनगोन जोङो। नाथाय जोंनि हा हुआ थाब्ला जों बोसोर बोसोर जोंनि बिमा बिफाया आजौ आजैया थैलांनायनि उनाव जोंनि फिसाफ्रा मावनानै जागोन, बिनि उनाव बिनि फिसाफ्रा मावनानै जागोन, बिनि उनाव बिनि फिसाफ्रा मावनानै जागोन। बे जोंहा जुगे जुगे थालांबाय थागोन। नाथाय खेबसेल' मोननाया जों खेबसेनो मोनबाय, खेबसेनो जाबाय, खेबसेनो बाहायबाय, खेबसेनो जोब्बाय। जोंहा आरो भबिष्यत इयुनाव जेबो गैलिया संसाराव थांनानै थानायनि। थ' बेफोरखौ जोङो जाहाथे मोजाङै सिन्था खालामनानै नायो। हयथ' जोंनि गेजेरावबो मालाबा खेबसेनो जुदि आं 1 कौटि मोनोब्ला होमब्लालाय मोजांसो जागोन माथो होननानै बिदिबो सोरबाया सानफ्लांनो हागौ। दानियाथ' थाखा फैसा होनब्ला बयहाबो अभाबाथ' जोबनो गैया, नांगौआथ' जोबनो गैया, नङा होमबा? दा बेनिखायनो जों बेफोरखौ एसे गोथौयै सिन्था खालामनानै जाहाथे जोंनि हाखौ जोङो बासायनानै लाखिनो हायो, रैखा खालामनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना बे ओनसोलनि गासै रायजो राजाया जाहाथे खौसे जानानै बयबो जुजिगोन, गसंगोन आरो जोंनि जिथु मोन्थाय, बे मोन्थायनि थाखाय बयबो जाहाथे मोनसे गारांजों बयबो होसिख्रावगोन। बेखौनो आंनिफ्राय खावलायनानै नोंथांमोननिसिम नोंथांमोननि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव खेबसे गाहाम आरो अननाय आरो खुलुमनाय बावहरनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।